जोंहा दिनै बिपिएफ हान्जानि CWC मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समस्तिनि नामा जाहैबाय बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समस्तियाव गेलेगोन। आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लकसभा ST रिजार्भ, बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय। आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालाइगाव समस्तिनि MLA जोंनि बिपिएफ हान्जानि दुर्गादास बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय। आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन, साननै सानथामसो उनावनो। बास जोंना बिपिएफ हान्जाया जेराव देरहायो बेहायसो गेलेयो, सिदा खोथा। जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथावथाव बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन। केन्डिडेट नागिरग्राया बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। देरहागोन जोङो, क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन। दे जाबाय। माखासे बेरेखा दलफोरा फैगौ MTP सायख'थिनि उनाव बिपिएफआ जिर' जासिगोन। बे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो, सासेया सासेखौ बखिलायखायो, मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायखायो। बे इलेक्सन प्रसाराव बे जायो, बुंगोन, जोंबो सोरखौबा बुंगोन, बिसोरबो जोंखौ बुंगोन, बे जायो इलेक्सनाव। बेयो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार, बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा। নমস্কাৰ, মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল, IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপ'ল' ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী। মই জনাব বিচাৰিছোঁ যে মই কোকৰাঝাৰ আপ'ল' ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছোঁ দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিঃসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিঃসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছোঁ 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।